खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब बे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सिंनि बरबरि हालामाव नैबे आं जे जायगायाव गसंना दङ बेयो मोनसे समाव बेयो एनडिएफबि नि डेजिगनेटेड केम्पमोन दा बे डेजिगनेटेड केम्पआव आं फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि माखासे दैदेनगिरि केडार आरो बिथांमोनखौ मोजां मोनग्रा गोबां रायजो राजाफोरा नैबे जायगायाव जमा जादों दा केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों ओरै फारफ्रोमथिंबो दिनै नैबे बरबरिनि डेजिगनेटेड केम्पआव मोनसे समनि डेजिगनेटेड केम्पआवहाय जमा जादों दा बेहाय जमा जानायनि गुबै थांखिखौ नोंथांमोना जानो हागौ दान्दिसे उनावनो मिथिनानै मोनगोन दा आं दिनै गुवारै फोरमायनो सानाखिसै मा जाहोननि थाखाय जादों नाथाय नोंथांमोना दिनै माबा मोनसे गिदिर सारप्राइज बिटिआर हालामनि थाखाय बा बिटिसि नि थागिबिफोरनि थाखाय बे गिदिर मोनसे सारप्राइजखौ दान्दिसे उनाव नोंथांमोना मोननो थांगोन दा बे खोथाखौ आं बुंनाय नंला दा केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों आरोबाव बे रायजो राजाफोरनि जमा जानायखौहाय दा बेहाय खमैबो 1500निफ्राय 2000 रायजो राजाफोरा जमा जाफैदों दा आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गिबि गिबियाव